जेरैबायदि नेम मथे दं, आखाइयाव आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। खुलुमबाय लोगोफोर, फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव गोदान आपडेट लाना फैदों। थ' लोगोफोर, थारैनो नैबे बाथ्राया ओरैबायदि मोनसे साननो गोनां जाबाय बा थार बाथ्राया ओंखारबाय होननानै बुंजायो आरो जे साननैसो सिगाङाव जे सासे आइजोआ, बर' हिन्जावा हाबा जानानै 6 दिननि उनाव खारदों आरो बियो रां रुफा लानानै बायदिसिना गावनि माल माखासे बुस्थुफोरखौ लानानै खारदों। दा बै हौवा न'खरनिफ्राय हरनि समाव खारखुमादों होननाय बाथ्राया दिनै सैथो बाथ्रायाव ओंखारबाय। बोरै बोरै जानाय, बिनि जाथाया माबोरै माबोरै जानाय, बोरै खारनो मोनखो, मा हिसाबाव खारनो मोनखो आरो थारैनो बैसोआ बेसेबांमार, गासैखौबो फारि फारि नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिगोन। दिनै बै हिन्जावा, जाय हिन्जावा हाबा जानानै खारनाय, बै हिन्जावानो डाइरेक्ट गावनि फेसबुकनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायना होबाय। दा नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै ला। थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक, वाट्सएप, फेसबुक, इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों, बेबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों, बियो नंगौ। आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै। आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि, बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों, जेरैबायदि जानांगौ, बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखाइयाव आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों, आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रखमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिथु 7 सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, "नों मानो आंजों फैनाय दानो अकसमान मानो फैनाय? आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि" होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै? आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन, बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया, गोदानाव जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन? सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों। बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबोआखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों, आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै। बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों, मंगल सुत्र खुनानै फैदों, आसान खुनानै फैदों होनदों, नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै। आं जेरै दं एरैनो फैदों। आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों, आंनि गोदनायाव मंगल सुत्र, आसान, बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों। आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै। बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना। आं गावसोरनि सबर सरित्रफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो। आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै, बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। थारैनो नोंथांमोना नुबाय नैबे सिस्टारा मा बुंदों। दा बे हिसाबैथ' हौवासानि न'खरा बिराद गोरोन्थि मावदों आरो जुदि जबरदस्ति लाबोदोंब्ला बिथाङाथ' बिराद बाथ्राखौ बुंदों। दा बिथांखौ आखाइ हमना होनोबो माने बिदि चान्स होआसै, खाबु होआसै न'खरनिफ्राय। आरो बेखौ मा जानो गोसो गैयैखौ जबरजस्ति दालानि हमनानैसो बेखौ जाहोदों। आरो बे जाहैदों सासे उन्दै हिनजावसा, सासे 17 बोसोरनि, आरो हौवासाया जादों 30 सामथिं बा 30 सामथिं प्लास यार्सनि बा 35खौनो हमनानै ला। दा अब्ला बोरै गोरोबगौमोन? दा जेनेब्ला साननानै ला, सासे उन्दै बैसोनि हिनजावसायाथ' सासे बोरायराय माबा बुहाहा सायास गैयै मानसिखौथ' फसायखाया नालाय। दा आं मोनसे भिडिअ होदोंमोन फुंनि समाव, बेयाव गोबां गामिनिफ्राय, जेनेबा जाय गामियाव बै हिनजावसाया हाबा जादों बै गामिनिफ्राय बा बाक्सा सालबारिनिफ्राय नामानो, बाक्सा सालबारि होननानै बुंदों बे हाबा जानाय जायगाखौ, बिनिफ्राय गोबां कमेन्ट फैदों, गोबां कमेन्ट फैदों। आं कमेन्टखौ नोंथांमोननो नेक्स्टआव फरायनो खोन्थागोन। नाथाय बेवहाय दिनै थार बाथ्राया बेसो जाहैबायदि दा हिनजावसाया उन्दै बैसो, बेयाव जबरजस्ति खालामनाया खिन्थु बे बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय। आरो दा बिथांमोननिया दा उनाव मा आपडेट फैयोसै, थ' नोंथांमोनाथ' बुजिखाबाय। बिनि सायाव आं बांद्राय बुंनांगौ सानाखै, बुंनांगौ होननानै सानाखै। जे बुंनांगौ माखासे बाथ्राफोरखौ जा बै सिस्टारानो बुंजोबखाबाय, नोंथांमोना फारि फारि मिथिजोबखाबाय। थ' नेक्स्ट भिडिअआव, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर। Thank you.